I love you so much, Senior. लोगोफोर भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङाव नोंथांमोननो मोनसे क'क्राझारनि मोनसे लोगोफोर बेलेग मोनसे इउनिक बुस्थु देखायना लाबोनो दे माने मोनसे लोगोफोर मेरिकेल आरो ना वाव मोनसे बुस्थु अके थ' मा बुस्थु दसे नायगासिनो दे थ' नै जोंनिया ओरैबायदि गावबायना देवालियाव खिन्थु आं लोगोफोर थानो मोनासै थ' बेनोसै नै जोंनि रुमा बोरै साजायदोंमोन नै थ' दिनै सफैदों आरो आं देवालि जोबनासो थ' दिनै आंजों लोगोसे जोंनि गौरब दांगुरिया थांफागोन हेल' ब्र' लोगोफोर नै आंनि गस्ला गोदानखौ बोरै नांदों एसे कमेन्टआव खोन्थाहरदो ना थ' आंनि शिलंनि ब्लगखौ जाय नायाखै थ' थानानै नायबानो जाबाय थ' आङो शिलंआव थाना फैबाय आरो ना थ' खिन्थु मोजां बेरायनो मोनासै मानोना ओरैबायदि अखा हाबायना थ' बेनिखायनो माने बेड लाक आंनि समा थ' बाय द वे दायो आं नोंथांमोननो ओरैबायदि डेन्जार मोनसे लोगोफोर मेरिकेल बुस्थु देखायना लाबोनि आं क'क्राझारनि अके थ' लेट्स गो लोगोफोर दायो जों नै लकेसनसिम सौबाय आरो ना थ' बेनो जाबाय क'क्राझारनि फ्लाइअभार अके थ' मेरिकेल लोगोफोर अ माय गड बुस्थुआनो जाबाय लोगोफोर नै बिनि जादों लोगोफोर नै जोंनि बर'फा ओरैबायदि मोजां आखिदोंना लोगोफोर नै लोगोफोर आयहाय माने बिदि माने सावगारि आं नुफेराखैमोन दे बिदि माने वाल पेन्टिं आरो ना थ' बिनि माबा आखिगिरियानो जाबाय माने निलिम महन्त आसोल ना निलिम महन्त थ' थेंक इउ स' माच निलिम महन्त ब्र' थ' बिथाङा सासे एक्टरबो आरो ना जाय बे जुबिन गार्गनि सिला एलबामाव दङमोन बिनि एक्टर आरो ना नै थ' लोगोफोर नै सावगारिया बेनो आरो ना थ' जोंनि बर'आवबो गोबां आर्टिस्टफोर दङ आरो ना जाय बिनिख्रुइबो साबसिन नाजायोब्ला माने कलाकारी देखायनो हागोन आरो ना थ' गासैबो नाजाबानो जाबाय थ' नै बे जागायानो जाबाय नि फ्लाइअभार आरो ना गासै मिन्थिखायो नङा होमबा जोंनि माने मा बुङो दा फेमास क'क्राझारनि फ्लाइअभार अके थ' लोगोफोर बेनोसै दायो जों बे जायगानिफ्राय दोननोसै अके थ' माने बहुत मोजां जागा आरो ना थ' नोंथांमोनाबो नायफैनोबा नायफैजागोन बेयो माने खोला मोखां दङ बे फ्लाइअभारनि थ' बेनोसै आरो ना थ' दायो जों थांफिनसै अके लेट्स गो ब्र' लोगोफोर दायो आं नै माने रुमाव सफैफिनलायबाय थ' नोंथांनियावबो माबा मोनसे टेलेन्ट दङबा बे टेलेन्टखौ मालाबाबो लोगोफोर गावनि सिङाव माने लाजिनानै माने लाखिथाबनो हादे थ' माबा मोनसे खालामबाबो माने रायजोफोरनो एबा माबा मोनसे खालामबाबो लोगोफोर देखाय आरो ना थ' नोंथांनि टेलेन्टआव पावार दङबा बे गुलि बायदि नोंथांखौ माने साक्सेसनि लामायाव दाखलावनायाव बहुत लोगोफोर हेफाजाब होगोन दे थ' खायफा मानसिया बहुत टेलेन्ट दं खिन्थु लाजिनायनि थाखायनो माने बिदि आरो ना बर'फोरनि गेजेराव बहुत माने बर'फोरानो माने साहस गैथारा माने बर'फोरनि माबाफोरा माने बर'फोरा बारा साहस गैया आरो ना माने नुनायखौसो बुंदो लोगोफोर दे माने बर' सिख्लायानो जा मायानो जा माने साहसआ जोंनिया बहुत खम गोदोर मानसिनि सिगाङाव रायलायनाय जेनेबा गावखौनो माने देखायनाय बे साहसआ बहुत खम दे थ' बेखौ लोगोफोर जोङो माने गुबुन हारिनिफ्राय जों सोलोंनांगोन जे जोंनि पावारखौ जोंबो माने देखायनो हानाय लोगोफोर अके थ' लोगोफोर बाय दा वे दिन लोगोफोर आं बहुत दुखु दे माने जायखौ लोगोफोर आङो हास्थायदोंमोन अके थ' नोंथांमोनालाय गोदोनिफ्रायनो आंनि भिडिअ'थ' नुबाय जाखानांगौ नङा होमबा ना थ' बिदिनो माने दिनै लाबोनोसै लोगोफोर आं बेखौ माने भिडिअ'आव आं बुंथ'ना नङा खिन्थु आं बुंबाय दे थ' थगायना गालांनाय बायदि जाबाय आरो थ' बेनिखायनो लोगोफोर बहुत दुखु आङो थ' बेसेबां हायो आं मिनिदों नोंथांमोननि सेराव थ' आं दाखालि शिलं थांना फैबाय थ' शिलं थांनायावनो बे भिडिअखौ नुनानै आंहा सेस लोगोफोर फुरा दिमाग खाराब आरो ना थ' नोंथांमोना नायना लाबानो जाबाय माने आंनिख्रुइ बारा कुवालिटि मोनबालाय आंखौबो गारखागोन नङा होमबा लोगोफोर ना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय दे लगे दो दिलों के जब किनारे उड़ने लगे लोगोफोर बिकज दिनैनि भिडिअआ जेबो लाभ गैया लोगोफोर जास्ट फर फान दै थ' सरि जाय एसे सिरियास जादोंमोन थ' आं गोदोनिफ्रायनो जेनियानि सायाव जास्ट गासिबो लोगोफोर फानसो दे थ' दाखालि बिसोरो बिबयसानाव थांदोंमोन बिबयसा माने लांफायदोंमोन ना माबा मोनसे जाहैदों दे माने अके माने दिवालिनि थाखाय स्पेसियेलि आरो ना थ' लोगोफोर बिकज दिनैनि भिडिअआ थ' नेक्स्ट माबा मोनसे भिडिअजों लोगो मोनसे अके दायो जों थांगासिनो कालि फुजा नायनो थ' भिडिअ नायनो जादोंबा नोंथांमोना गाबोन फुङाव नुगोन अके गाबोन फुङाव नङा गाबोन जेखि जादों आरो ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै